हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होनो दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय नैबे बिनानावा गोबांथार बेरामजों सैसोनाय दंमोन आरो बिसना गोग्लैसोनाय दंमोन आरो उन्दुसोनानै दंमोन बेखौ डक्टरफ्राबो सोखानो हायाखैमोन दा बे गेदेर इसोरनि अननायखौ मोननो हाबाय ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर दा बिनानावनि टेस्टिमनि होनायखौ नोंथांमोना बयबो खोनासंलांदो आरो भिडिअखौ जोबजासे नायलांदो मा होनो बेखौ बरथला दाहलिगाव बरथला दखानाव दङ नैबे रानिया बै समाव सिखारनो हायैसोमोन ना बुंसाय नोङो नों माबायदि जोथोन खालायदोंमोन बेखौ बै समावहाय ओरैबायदि बिसिनायावहाय थानानै जोथोन लानांगौमोन माने खिनायखौ आङो गामला हैनानैसो खिहोखायोमोन ओमफ्राय हासुनायाबो गामलायावसो हासुखायोमोन माने ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय सिखारनांगौबा बोखांनानै सिखारनानै ओमफ्राय लानानैसो फैनांगौमोन बिराद खस्थ' खिनायाथ' नों बिसिनायावनो खिहोखानांगौमोन आङो ओमफ्राय नैबे आदाजों नैबे हस्पिटालाव थांनाय प्रग्रामाव खोनानानै आङो फुङावहाय न'आव लेंहरनानै प्रार्थना लाजानानै ओइदिननो लगे लगे थाबायनानै बेनिफ्रायनो दिनै दासिम नै दा गोख्रोङाव दं आरोखि ओरैबायदि माने बै समाव बे खोन्थादोंमोन दा बियो नैबेनो मानसिया आङो बे जायगायाव दंफैयो बोराय बुरै नै ना आङो गोबां लोमजानानै दंमोन आङो बिसिनायावसो दंमोन आं खिनाय हासुनाय बिसिनायावसो गासै ओमफ्राय आङो फाइल्सबो जायोमोन ओमफ्राय खिनायावबो थै गयोमोन ओमफ्राय दा बे आदा बिपिनजोंसो आं प्रार्थना जयैसो आं दा सोखाजानायखौ मोनबाय आरो ओमफ्राय नोङो दिनै बबे जायगायाव फैदोंमोन मानि न'आव फैदोंमोन दा बिमानि न'आव फैदोंमोन आंबो थांफादोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय न'निफ्राय फैनानै नैबे बरथला ना दाहलिगाव बरथलायावहाय ओंखाम जाहैफैनाय नैबे ना बिसाय ओमफ्राय बे परिबार बेयो सिखारनो रोङै ना गोबां फाइल्सफोरजों अन्थाइफोरजों ना जन्दिसफोरबो नैबेनो दै दिनैहाय आङो खेबबावबाय बै समावबो आङो खेबदोंमोन दिनैबो खेबबाय नै आङो गारायबो जानायमोन बेना नैबावहाय गारायबो जादोंमोन औ नैबे गाराया खिथु साइडजों दङमोन बे गारायाबो माने सेवनाय बायदि खासोमोन माने उन्दुबा बियो ओरैबो उन्दुनो हाया ओरै फुलुबा उन्दुनो हाया बिदिमोन आरोखि माने बे गारायाबो बिराद माबामोन खोनादोंना गारायाबो गासिबो जालांजोब्बाय दा थाबायनायाबो गोख्रों जाबाय ओंखाम ओंख्रि संनो गारियाव स्कुटियावबो गाखोनो हाबाय दा नंगौना नानि दा गोख्रों दा माहाय थादों दाहलिगाव मा क'क्राझाराव थाहैबाय न' नागारनानै क'क्राझाराव थाहैबाय गोख्रोंलै बिमानि न'आव आंबो फैनो मोनबाय दिनैहाय सोरबाफोर बेबायदि जानाय दंब्ला खोन्थादों दा सिङाव गाराय जाजोब्बायमोन ना खोन्थादोंना नै गावनि आखाइजों बोरैमोन नानि दाथ' गैले नै बेनिखायनो सोरबाफोर बेबायदि जानानै थादोंब्लाबो फोथाय बिसास खालाम सोखाजानायखौ मोनगोन दै आं हाया इसोरा बे गोथार जिउआव खस्थ' खालामनो मोजांखाय बे नानिखौबो नै बेबायदिनो सोखाबाय दै गोख्रों मोनबायना नानि एसेयाबो बुंदोंना मोजां जाबाय दा मोजां जाबाय बहुद सिन्थायावबो दंमोन माबायाव दंमोन दा थाबायनो हाजोब्बाय गारि गाखोजोबनो हाबाय दा थिगसो ना हामबायसै दै नोंसोरो सोखानायखौ दिनै टेस्टनि होबाय आंबो गोबां मानसिफोरनो बे नोंसिनि सोखाजानायखौनो दस्राफोरनोबो खोन्थागोन